खुलुमबाय थांनाय 28 मार्चआव 27 मार्चआव 2026 जोंखौ माखासे मिस्टार सानसुमा रामसियारि बिथाङा गाज्रि एलिगेसन जोंनि दिपेन बर' सारनि सायाव अबिनाशनि सायाव लाबोदों। जों बिनि सायाव माखासे फिननायखौ होनो थाखाय आं दिनै सानदों। फिननाया बेबायदिनो अबिनाश दैमारिखौ मानि थाखाय बार बार टारगेट खालामबाय थादों बिपिएफनि मानसिफ्रा। बेथ' सासे आबादारिसो खेथियकसो, बे सासे आबाद मावग्रासो नंगौ नङा? बिथाङा गोबां आबाद मावो। जोंनि खाथियावनो आम्बागाव होननाय खाथियाव मोनसे जुखाम जायखौ बुङो जोङो गार' बेखौ गायदों बिथाङा। दिनै बेबो लस जादों, दासिमबो थांखांगनो हायाखै। लोगोसे देमसि गायनाय आरो बिदिनो गोबां खेथिफोर जों नुस'हायै हो 1000 बिगानि खाथियाव बिथाङा खेथि खालामो, गुबुननि हाखौ लानानैबाबो गावनि हाखौ लानानैबाबो हो। दिनै बिनि खेथि खालामनायनि सायाव सोरबाफोर माबा मोनसे नायफेरदोंना, रिसार्च खालामफेरदोंना? रावबोथ' रिसार्च खालामफेराखै। दिनै गोबां जेनेबा बिनि सायाव गाज्रि एलिगेसन खालामबाय थादों। बिथाङा सासे मोजां आबादारि, बिथाङा जोंनि समाजखौ आबादजों डेभेलप खालामनो थाखाय थांखि लायो आरो गोबां जोंनि थाखाय बियो मोजां पजिटिभलि खामानि मावो, जोंखौ ट्रेनिं होयो, जोंनिफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय लिंहरनानै जोंखौ ट्रेनिं होयो बिथाङा। दिनै हाग्रामा सरकारा 6 मास जाबाय, दिनै गोबां देमसि गायनायफ्रा थैलांदों नङा होमबा? देमसि गायनायफ्रा थैलांदों, अखाजों गाज्रि जादों। तुरमुस गायनाय वाटारमेलन बेबो गाज्रि जालांदों, थैलांदों अखानि गेजेरजों। दिनै लस खेथिखा आबादारिफ्रा। बिथांमोननि थाखाय बिटिसि गभर्नमेन्ट हठात हाग्रामा महिलारि, डिपुटि रिहन दैमारि बिथांमोना मा थांखि लाखो? बिथांमोननो मा अनसुंथाइ होगोन दिनैनि तारिखाव? दिनै बेसेबांखिनिखौ सानाखै बिथाङा। दिनै बिसो बाथ्राया। आरो लोगोसे जोंनि दिपेन बर' सारखौ बिथाङा मा बुंदों? थांनाय माबायाव पिकनिक जादों जाहैबाय, पिकनिक। जोंथ' पिकनिक जानाय नुवाखै, सारखौ जों नुवाखैनो। नाथाय माखासे लोगोफोरजों माखासे माबाफोरजों बिथाङा बहाबा जादोंबो जानो हागौ, नाथाय फुलबारियावथ' बिथाङा पिकनिक जाहैफेराखै, जोंथ' नुवाखै। आरो बिथाङा बुंदों फट'स दङ होनना बुंदों। जोंनि देखाय, खाथियाव लोंग्रा लानानै जिरायदों होनना बुंदों, जोंनो देखाय। माइथो प्रुफआलाय? देखायनोथ' हायाखै बिथाङा। बिथाङा सोर? सासे जोंनि मोजां दैदेनगिरिखौ सोंखारिनो सासे बिथाङा बिएसइउनि दैदेनगिरि, अर्गेनाइजेसन सेक्रेटारि। बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो थाखाय थांखि लादों, स्टुडेन्टसफोरनि थाखाय मा मावनो थांखि लादों, दिनै बिनि सायावसो जों सोनारनो गोनां नङा होनबा? जोङो बिथाङा स्टुडेन्टफोरखौ एवारनेस होनांगौमोन, पार्टिखौ नङा। जुदि एबसुआ पार्टिखौ लानानै खामानि मावनायखौ गाज्रिब्ला, बनसुआबो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन हिसाबै मोजाङै एवारनेस स्टुडेन्टखौ होनांगौमोन। आरो थांनाय बाराव रिहन दैमारि बिथांखौबो आं नुदों एबसुफोरखौ थांखि लानानै बाथ्रा बुंनाय। 2001 आव रिहन दैमारिखौ सोर देरहाहोनाय? एबसुआनो देरहाहोदों नंगौ नङा? लोगोसे बिनि उनावसो दा बिटिसि सुक्ति 2003 जादों अबोला। एबसुआ मा? दिनै एबसुआ जाबाय गावनि पलिटिकेल, जायहा गावनि हारिनि थाखाय, हारिनि मोनथायनि थाखाय, जायहा गावनि फरायसाफोरनि थाखाय, बर' हारिनि थाखाय नांगोन आरो सहाय खालामगोन, बैफोरबायदि पलिटिकेल पार्टिखौनो एबसुआ सहाय होगोन। आंनि बुंनांगौआ बिसोर। दिनै रिहन दैमारिनि फिसाला गले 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 गाज्रि हाबाखौनो मानि थाखाय मावबाय थादों? दिनै बिनि खामानियाव मानि थाखाय गाज्रि हाबाया जाबाय थानो मोनखो? आंनो बिनि फिननायखौ नांगौ। सोरनिबा गारि बुख्रुबनाय, सोरनिबा न'आव थांनानै धमकि दाखा हैनाय, थांनाय बाराव एबसु अफिसखौ बेंखनना लानाय, गारि बुख्रुबनाय, ग्लास बुख्रुबनाय, बेफोरथ' मोजां पलिटिक्स नङा। जोङो राजनितिखौ मानो खालामो? मोजांनि गेजेरजों जोंनि समाजखौ दैदेननो थाखाय पलिटिक्सखौ खालामो। मोजां लिडार जोंनो नांगौखाय जोंनो पलिटिक्सखौ खालामो। जाय लिडारफ्रा जोंनो गोग्गो समाज दानायाव जोंखौ हेफाजाब खालामगोन, जाय लिडारा जोंनि सुबुं माहारिखौ अनसायनो हागोन, जों बैफोरबायदि लिडारखौसो जोंनो नांगौ। बिनि थाखाय जों सायख'यो। सासे बुख्रुबग्रा, सुख्रुबग्रा, धमकि होग्रा मानसियाथ' मोजां लिडार जानो हाया, माब्लाबाबो जाथिखौ दैदेननो हाया, माब्लाबाबो गावनि समाजखौ दैदेननो हाया नंगौ नङा? आरो लोगोसे मिस्टार त्रिदिप दैमारि, आं बिथांखौ बुंगोन, सासे बियो जोंनि बिटिसिनि स्पिकार। थांनाय 5 बोसोरनि सिगां बिथाङा बेयावबो स्पिकारमोन। बिथाङा गावनि न'नि सामथाबारि गामियाव गावनि न'नि जि थाबायग्रा लामा, गावनि उसुं सेराव बे लामाखौ बानायना लानो हायाखै बिथाङा। मा गुड लिडार्स? हारिनि थाखाय, सोरनिबा गामिनि थाखाय मा मोजां डेभेलपमेन्ट खामानि मावगोन बेलाय? जोंनो बिनि फिननायखौ, गावनि लामाखौ बनायना लानो हायाखैब्ला बिथाङा गुबुननि लामाखौ, गुबुननि जायगायाव, गुबुननि गामियाव मा डेभेलपमेन्ट खामानि मावनो बिथाङालाय? रिहन दैमारियाथ' बेखौथ' बारखादों, मन्थ्रिनि 1000 कोटि थानाय, मा कोटि थांनाय, मोननाय फान्ड मोननाय, जों बिनि सायाव बुंनो थांला। खारन बे फान्डजों आरो बिनि मावनायजों जेबो रिजाय जाया नंगौ नङा? दिनैनि दिनाव जेसेबांखिनि हिंसा जाबाय थादों दायो बिसायख'थिनि,
बेयाव रिहन दैमारिनि फिसालानि आखाइ दं नोंथांनि बायदिब्ला? औ दङ 100% दङ। नोंथाङा मारै बेखौ दङ होननानै बुंनो हागोन? हा दिनैनि दिनाव हरनि 12टासिम 1टासिम सोरनि गारिया थाबायो? इउपिपिएलनि गारिया थाबायोफा? आंथ' दिनैसिम नुवाखै। आं हरनि 9टा जाबानो न'आव मोनहैयो। हरनि 8टा जों ओंखाम जाखांबानो न'आव मोनहैयो। दिनैसिम रावनिबो गामियाव जोङो हरनि 1टासिम केम्पिं खालामाखै। रावनिबो लामा सामाजों थाबायाखै। जोङो सोरनिबा न'आव फैसा रानदों नामा मा रानदों नामा सोरबा माबा मोनसे खालामदों जों डिउटि हैयाखै। 100% बिनि आखाइ दङ। आरो जुदि प्रुफ नांगौब्ला जों नेनानै थागोन, गारि नाम्बार नट खालामना लागोन आरो जोङो हगारगोन। सानसुमा रामसियारिया फैगौ 7 खालाराव आबसुनि माबा मोनसे बुफ्रुगोन होननानै बिथाङा दिनै मिडिया स्टेटमेन्टआव बुंदों। बे बेलायाव मा बुंदों? एबसुनि बुफ्रुनो हानाय बेयो सासे सुबुङानो नङा। नंगौ ना? बे सासे एबसुनि बुफ्रुनो हानाय जेबो सुबुं गैया। बिनाव जेबो डाटा गैया। आनला जानला लोंनानै बुखिग्रा सासे सुबुं बियो। लोंनानै जि बाथ्राखौ फैयो गोसोआव बेखौनो बुंग्रा। दिनै मोजां लिडार मोनबा समाजनि मोजां सानगौमोन। रावबो रायजो राजाखौ थगायनाय नङामोन। नंखाय बाथ्रा थानाय नङामोन। मानो खायजामाथियावलायनो इउपिपिएल गैया। आंनि लोगो इउपिपिएल दं, कन्टेक्टआव थाबाय थायो सानफ्रोमबो। दिनैबो ओंखाम जाफैगोन बियो जोंनि स्टारिं अफिसाव। मा बाथ्रा बुंनाय बेलाय आंखौलाय खायजामाथियाव इउपिपिएल गैया होननानै? आं हाजारथा प्रुफ होनो हायो, नाथाय बे मोनसेबो प्रुफ होनो हाया। नंखाय बाथ्रा बुंनायखौ बिपिएफ सरकारा गारथों, आं बेखौ खावलायगोन। नंखाय बाथ्राखौ जोंनि समाजखौ दैदेननायखौ गारथों। नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि बर' माहारिखौ, जोंनि समाजखौ, जोंनि बिटिसिखौ नंखाय लामाथिं दालांथों। आंनि बुंनांगौआ बेल'सो। एसेनोसै।